ชาติไทยแล้วबाहागो लाफैनाय अनजालि लिसु रासिलारानि अनजालि लिसु आरो लोगोसे खाम्फा बरगयारि जोंनि सिगांनि डिसि, ओमफ्राय नुजाफैबावनाय जोंना दनेस्वर गयारि सिगांनि पि एम, दानि आरो सभाराम बसुमतारी दंफैयो, बिथाङाबो सिगांनि बिबान आरो बेवहाय दुलाराय बर' फरायसा आफादनि गोबां दैदेनगिरिफोर दंफैयो, बिथांमोनखौ बरायो। आरो बे ओनसोलनिनो समाजफोरनि मानगोनां गारजेन बिथांमोन, दिनै जोङो बे जोहोलाव पुलिस मोनथाम सानफा जोङो जयैनो थालायनानै बे जोङो एखेबारे बे सोराङा बसुमतारी बिथांखौ, फाउन्डार लिरगिरि बिथांखौ जयैनो बिबार बावनो सम मोनलायबाय आरो जों बावनो हाबाय। जों दिनै बयबो ज' जानो हानानै आं गोसोआव जोबोद गोजोननाय मोनदों। आरो फैगौ समाव जों जाहाथे बे बड'फानि मन्थ्रजों एबा बे सोराङा बिथांनि मन्थ्रजों बा जोंनि जेसेबां जोहोलावफोर जिउ गोमालांदों, आदा कमला बसुमतारी, बिनेस्वर ब्रह्म, बालिराम बर', देबनाथ बसुमतारी बिथांमोननि जिथु नाजानाय आरो जोंखौ फोरोंलांनाय बड'फाजों लोगोसे दिनैनि बे जिथु बिटिसि क्रियेसन, बिथांमोननिनो अबदान दं, बिथांमोननिनो नाजानाय आरो फोरोंलांनायजों जों दिनै बिटिसिखौ मोननो हादों। आरो बे बिटिसिखौ मोजाङै लाखिनाय आरो बिटिसि ओनसोलाव थानाय गासै जाथि जन'गस्थिखौ समानै जों जाहाथे दैदेनलांनो हायो, बेनि थाखाय जोङो जयैनो मावलांगोन आरो मावनांगोन। जायखिजाया आं बेखौनो दिनै आर'ज गाबदों, बे सोलायनायजों लोगोसे जोंहा गोबां जोहोलाव जोहोलावजोफोर मुंख्लं जालांबाय, बिथांमोननि जिउ सोलेरा जाहाथे सोरगोआव आलो गोजोनै जायगा मोनो, बेखौनो आं प्रार्थना खालामदों। आरो फैगौ समफ्राव जोङो बिथांमोननि जिथु जिउनि नाजानाय साननाय, बेफोरखौ जों मोजाङै मोजां जाहाथे मावफुंलांनो हायो। बड'फाजों लोगोसे बेसेबां जोहोलाव जोहोलावजोफोर मुंख्लं जालांबाय, बिथांमोननि आत्मानि जिथु बिथांमोननि नाजानायखौ जों जाहाथे मावफुंलांनो हायो, बेनि थाखाय आङो आरोबाव खेबसेबाव आर'ज गाबबावो। जोङो माब्लाबाबो बावनो हानाय नङा बे सोराङा बसुमतारी, सोमला बसुमतारी, बिनेस्वर ब्रह्म, बालिराम बर'मोन बायदि बा देबनाथ बसुमतारीमोन बायदि बड'फाजों लोगोसे जोङो अरायबो समानै सनमान होलांनो जोङो नाजागोन। जोंनि गासै मुंख्लं जोहोलाव जोहोलावजोफोरखौ दिनैनि बे बिटिसि क्रियेसनाव बिथांमोननि गोबां अबदान दं, बिथांमोननि फोरोंनाय आरो बिथांमोननि नाजानायावनो जों दिनै बे बिटिसिखौ मोननो हादों। जायखिजाया गोजोननाय थाबाय। जों दिनै बेवहाय ज' जालायनानै बे सोराङा बसुमतारीखौ जे सनमान होफैनो हादों, बेखिनिखौनो बुंबाय आङो। बिदिनो फैगौ समावबो जों जाहाथे दिनैनि बादियैनो बयखौबो समानै सनमान होलांनो हायो, बेखौनो आङो आर'ज गाबनानै आंनि बुंनायखौ बेयाव फोजोबनाय। गोजोन्थों।